हाथायाव थांनि हाथायाव नाथाय दिनैथ' हाथाय नङा माबा ओरैनो सुगाव बेरायनो थांनो मामा गारिखौ ला ओमफ्राय गारिजों थांगोन जोंहा ना मामा ओमफ्राय माबा जाना फैगोन ओमफ्राय आंनो गस्लाबो नांगौ जादों मामा गस्ला गांसे नै माबा गस्लासो बिबायहाय नांगौना नोंखौ हा माबा आयै थांनो ओलै बेसेबा गोबाव जाबाय आङो गजासगाव थांनिया थांनो लुबैसोदों आङो लांनि र' आब' न'आव थायै थायै बरिं मोनो खोमा बियो दसे लांनि र' बेरायना फैनोसै दसे दे थां होनबालाय थाब फै दे आरो गस्ला बायाबाबो जागोन दे दंखायो माथो आंनो नांगौ गस्ला दे जागोन दे बायना होगोन दे थां ओंखारै थां मा जाबावनो बे सासे गथ'जोंबो गस्लायानो दंखासैयो थेवब्लाबो नांबावगौ आंनो र' मामा आं ओंखारहैनि दे थां बाजै माथो नोङो गोथाव ओंख्रि संनो रोंसिगौनोलै सोर बुंनाय दिल' बुंदों माथो मा गोथाव ओंखाम ओंख्रि संनो रोंगौनो आरो बेदरफोरखौ बिराद गोथावै संनो रोंगौनो थाङोबा दिनै बाजै नोंनो संनाय जानो लुबैसिदों आङो नोंनि संनाय जानो मोनफेराखैना दे जागोन दे आंनो संगोन दे मा बेदरबो लाबोदों नामा दिल' औ आब' लाबोदोंथ' र' लकेल दाउ 1/2 किल' लाबोदोंमोन आङो दे होमबालाय आं संहैनि दं थां सङै थां आब' नोंनि संनाय मोनजाफेराखैना बिजुलिया औ बिबारि बाजैनिखौसो मोनजाफेरबाय नोंनिखौथ' मोनजाफेराखैना बेनिखायनो जानो लुबैसोदों इस र' संहैनि औ दे होमबालाय संहै थां बाजै ओइ दिलु बे किसमिसनिया गस्लायानो दंखासैनो नोंलाय मानो बायना होबावनो ओंखारदों दा बिबाय नालाय गावगायानो बायना होआबा बोरै जानो दे आरो बेसेबा गोबावनि उनावसो फैदोंना गस्ला गांसे बायना होनोसै दे जेबो नङा गथ'आबो खाथारनाक जागोन दे बा गस्ला बिलायदों बेहासो फैसाफोरखौ जमायनांगौ दिल्लु आं बेसे बुजायनांगौ नोंखौ बेफोरबायदि फैसाफोरखौ जानला मोनलाफोराव बाहायबाथाय फैसाया बोरै थानो दे दिल्लु गस्लाफोरखौ बायना होयोबाबो खम दामिफोरखौ बायना हो दे 100 बा 150 मोननाय 500 1000 बेफोरनिखौ बायना होनाङा दे जागोन दे मोनगोन ना मोनाबा दा मानो मोना जानो बे किसमिसनि गस्लायावनो जुदि 500 1000 बाहायो माबायदि जागोन खोथाया आं बुंदोंना दा जोंफोरा हाबा जाबाय फैसाफोरखौ जानला मोनलाफोराव बाहायनो हानाय नंला धोनि जानांगोन जोंफोर बे गामिनि बयनिख्रुइबो धोनि जाना दिन्थिनांगोन ओरैनोबा गामिनि मानसिफोरा आंखौ बेसेबा बाख्नायखायोनो जोंफोर गामिनि सिख्लाफोरनि मादाव बयनिफ्राय बे जुलियानो धोनि न'खरनि हौवा मोनदों होननानै आरो बाख्नायबावथों आरो बिल्डिं गिदिर लुबावगोन जोंफोरो बेनिखायनो फैसाफोरखौ जानला मोनला जेरावबो बाहायनांला दे जागोन दे र' आंबो खानाय हहैनि दिल्लु नों हेन्डसामखा मिन्थिगौना आरो बांद्राय हेन्डसाम जाबावनांला इस बा नङा दिल्लु ओरैनोबा नोंनि थाखाय लैथोसि बुरिया बेसेबा फाग्लिखा दाबो हाबा जानायनि उनावबो नोंनि थाखाय फाग्लि बियो आरोथ' नोङो फैसा गोनां मानसि ना सिख्लाफोरा नोंखौ हाबा जानाय होनना मोनथिनाबो नोंखौ गोसोथोनो नागिरबावगोन मानोना नोंनियाव धोन सम्पति फैसा थाखा दङना ओरैनोबा आजिखालिनि सिख्लाफोरा बोरैबा जालांजोब्बाय फैसानि थाखाय हौवा बोराइफोरजोंबो हाबा जाग्रा जाबाय आगोलहाय हारसाफोरखौसो नुयोमोन दा जोंनि बर'फोराबो जानो हमदों दिनैबा हले हाथाइनिफ्राय साखु गंसे बायना लाबोथारगोन आं सुथारथारगोन आं दिनै हराव नागारनायाव गैया सालानि पाप्टिखौ बेनि थाखायनो आंनि फिसालाया मा जानांबाय आथिं खरा जाना थाबाय आंनि गुड्राया बुथारनानै फबना दोनगोन बाल नागारनायाव गैला दिनैबा हले गोसोखौनो एसेबो स्रांखौनो मोनला गासिबो बे सनिनि थाखायनो सैमानि फिसा भिखारि हिनजावनि थाखायनो जाजोबदों माबायदि बिहामजो हरखो आंनो इसोरफोराबो दिनै आंनि न'खरा बिहामजोफोरनि थाखाय धंस जाजोब्बाय इसोरफोरनियाव बोर बिबाय थायोमोन बिहामजो मोजां मोनथों होननानै नोम्फा खर'नि माबायदि बिहामजो हरदों नाङा आंनो बेफोरबायदि बिहामजो गिबा बुथारगोन आं थांनि र' हाथायाव आयै अबाव थांनो नागिरदों हाथायाव थांनि र' आङो माबा हाथायावल' नङा गब्दानिबो मुलि लायनि र' एसे दे थां ओमफ्राय ओंखाम ओंख्रिया संना दोन औ जागोन दे आयै थांनि र' आङो गब्दाखौ नाय दे नायालासिनो थानाङा नोङो औ जागोन दे आयै ओंखाम उखैनोबो हानाय बियो ओंखाम उखैबाथाय होबानो जाबाय आंहा एसे गोबाव जानोबो हानाय औ जागोन दे आयै आरो नोंबो जाबानो जाबाय जाना लाथोंसै फिसा दिनैनो जाना लाथोंसै दिनैनिफ्राय नोंनिया जिउआ गैला आंनि फिसालानि जिउखौ नोङो नोरोग खालामबायना साला नोंखौ दिनै बुथारथारगोन आं सोदौस्रि नों आंखौ मोनथिया सानदों नामा आं मैयानो गासैखौबो खोनाजोबदों
नोंसोर बिमा फिसा सानैबो आंखौ बुथारनो थाखाय प्लेनिं बानायगासिनो आरो दा नोङो हाथायाव आंखौ सुनो थाखाय नों सुरिलायनो थांदोंना नों हाया आंखौ बुथारनो आं नोंसोरजों मोजाङै थानो सानदोंमोन नोंसोर हाजारखि आंखौ साजा होआखै मानो आं थांखांनाय बाथ्राफोरखौ बावनानै नोंसोरजों मोजाङै थानो सानदोंमोन आङो नाथाय नोंसोर आंखौ बुथारनोसो नाजाबावदों बुथारनो थाखायसो प्लेनिं खालामगासिनो नोंसोरो आंबो नागारा नोंसोरखौ सासेयाथ' थाबायनो हालायानो खरा जाना थाबाय नोंसोरखौ नायबायसो दंमोन आं मोजां जाबाथाय मोजां जागोन सानदोंमोन नाथाय नोंसोरो मालाबाबो मोजां जाया बदला लागोन आं बदला नोंसोर सानैखौ सासेयाथ' गैखाला गलापिनि हौवायाबो मिथियामोन बेथ' गावगायनि हिन्जावखौ बेसेबां मोजांसो सानबाय दंमोन ओमफ्राय गब्दाजों थांखालि आङो बेनि पिसा खालामदोंमोन बेनि खिथु उन सिरि थांखोमानानै आं गलापिनि न'खौ दिहुनदों ओमफ्राय आरो सानसे थांबावदों आं बिनि हौवाखौ लोगो मोनथों होननानै मोनमारदोंबो ओमफ्रायसो आङो हौवाखौ लोगो मोननानै गासैबो बाथ्राखौनो खिन्थाजोबदों नङाबाथ' बिनि हौवाया जेबोखौनो मिन्थियामोन आं बुंनायावथ' बियो फोथायनानै थायाखैमोन मा बुंबावनो आरो थेवब्लाबो आं गब्दा बिमाजों मोजाङै थानो सानदोंमोन नाथाय बे गब्दा बिमायाबो गैला नोंसोर सानैखौनो आं बदला लानासो नागारगोन एम्फौ नांग्लिजोबथों नोंसोरनियाव नोंसोर आंनि गलाब मोसौखौबो आथिं सिफायनानै बुथारबाय पाप्पिफोरा आरो आंखौ जेरैबायदि नोंसोर साजा होदोंमोन सानसे समाव दाबोसो होनो नागिरो नाथाय दा हाला ओंखामखौनो होआमोन आंनो उदै बुंजासे उन्दुनो थाखायथ' बिसना गंसेबो होआखैयानो बिथिंजाय जोमनो थाखायबो सि होआमोन आरो थाम्फै बोथोरावथ' बा थाम्फै अरजानो लोमजायोमोन आं ओरैबायदि साजा होदोंमोन बिसोरो आंखौ नागारा आंबो नागारा जानाय थावनि बथला अबाव थांखो मैनास्रिखौ आगोलनि मैनास्रि बेसे साना लाबाय थादोंना नोंसोरो दानियाबा नायदो नोंसोर आं नोंसोरखौ मा खालामो दालिम दाउखौ बेनिफ्रायनो लांखानोसै नामा औ बेनिफ्रायनो लांखानोसै दे मासेल' नङा दे मानैला दाउजो मासे ओमफ्राय दाउज्ला मासे लाबानो जाबाय ओमफ्राय दायो गोगोम खाना जासिगोन आरो ना जोंहा आइया अमा बेदर मोजां मोना बारा लकेल दाउखौसो मोजां मोनसोयो हारामानि एवख्रुबना जायो जोंहा आइया ओमफ्राय आफा आरो बिनानावजों अमाखौ मोजां मोनो आंहाबो आं गासैखौबो मोजां मोनो दे होमबा दिनै दाउखौनो लानोसै माने ओमफ्राय गाबोनथ' थाबावगोन ना गाबोन ओमफ्राय माबा अमा बेदरखौ बायलानोसै गाबोन बायाबाबो जागोन दे मालाय गाबोन बिसोरो बायगोन ना मागोआव फैनानै बिजामादैनो जेबो जाहोआबा बोरै जानो आरो जोंहा आफाया बेफोरबायदि नङा आलासि फैबानो लांखायो दाथ' नोंखौ थांगोन होनना मिथिदोंना मा बाहाथाय खालामदों बेसो मिथिगौ मोजाङानो आंनि बिहौआ ना मोजां नङाबा ओमफ्राय रुवाथि नागिरबाय थानाया सासे मोनलांबा मोजां जागौमोनलै मोजांथ' जागौमोन राहुल नाथाय दानि जुगावलाय सोर रुवाथि थाबावनोलै मालाय खस्थ' खालामनानैबाबो बिमा बिफाया फरायहोयो थेवब्लाबो सासेसो मोननायबा हामगौमोनलै सासेसो होनबा नोंनो सानै नांगौ नामा नाङा नांना थेवब्लाबो माने जेन थेन अबावबा सासे मोननाय मोनबा बेनोथ' मामा आदा बाजै बैथिंजाय खदाल लानानै होसोबोदों नामा सोरबा नायनाय मा औ आंखौ हागौबा बासाय नोंसोर आंखौ आफाया खदाल लानानै दाननो होसोबोदोंमोन नायनाय फैदों नामा आंहा उनथिंजाय नायनोनो साहस गैला गैया माथो दं खोमा फैबायसो दं नामा एबा आंखौ हागौबा बासायलै नोंसोरो अननानै नङाबा आफाया आंखौ दानथारगोन गैया दे बिनानाव मानो ओमफ्राय नोंखौ मानो खदाल लानानै होसोदों नोंसा आफाया सासे सेंग्राखौ मोजां मोनोमोन आङो ओमफ्राय दा आफाया बे सेंग्राखौ मोजां मोनो होननानै मोनथिनायखाय आंखौ दाननो होसोदों आफाया देनजारथार जोंहा आंखौ दानसोमारगोन आंखौ बासाय नोंसोर हागौबा आं दा सोरनाव थाहैनो आलासिफोरनियाव थाहैबाबो आफाया नागिरो आंखौ दानस'हैगोन आं सोरनाव थाहैनो रावबो गैया आखायाव थाइसेबो फैसा गैया आफाया जोंहा मोजां नङा रागा जोंबाथाय बिराद रागा जोंखायो आंखौ दानस'मारगोन आफाया गोसथोनायल'आवनो इसेबां बेफोरबायदि दाननो होसोदों होनबा नोंसा आफाया माबोरै खिन्थानो आं दा बिसोरनो आंनि गोरबोआव गथ' थानायखाय आफाया मोनथिनानै होसोदों होनना आं बोरै खिन्थानो माने आफानिबा जोंफोर रावखौबो गोसथोनाङा जेनेबा गाव नायनाय सेंग्राजोंसो जों थांनांगौ बेफोरबायदि आफाया आंखौ बुथारमारगोनलै आं अबाव थाहैगोन दा आलासिफोरनियाव थाङोबाबो नागिरनो थांगोन ओमफ्राय आंखौ दानस'खागोन नोङो जोंहानावनो थांनो हागोन दे मा होनदों नोंसोरनि न'आव थाहैनो हागोन औ
जोंनो ना ओरैनोबाबो खामानि मावनाय सासे मानसि नांगौ जाखादोंमोन। जेनेबा जोङो फैसाबो होगोन दिनै मास होबाय थागोन बिदिनो 4,000 5,000 ओरैनोलाय आरो अबाव खामानि मावनो होबाय थानो। लागिबा आंनो फैसा नांलाया दे, आं गासैबो खामानिखौनो मावजोबना होगोन। थेवब्लाबो आंखौ थानो थाखाय एसे जायगा होबानो जाबाय, मानोना आंहा रावबो गैखाला दा। न'आवथ' थांनो हाखानाय नंखाया, आलासिफोरनाबो थांनो हाखानाय नंखाया। आंनो एसे जायगा होबानो जाबाय थानो थाखाय। दे, जोंनो ओरैनोबाबो गोनांथि जाखादोंमोन। नोंनो थाहैनो हागोन जोंनियाव। नोङो गासैबो खामानिखौनो रोंजोबगौबा, जेनेबा गासैबो माने ओंखामखौ संनाय, जि सुनाय बेफोरखौ रोंजोबगौबा। औ, आं हाजोबगौ। आंनो बांसिन मावो न'आव। माने आङो आइमोननि न'आवसो आलासि जानो फैदोंमोन। आं हाबा जाबायना, आंनि न'आ बेयाव नङा। गोजानाव ना? औ, बेसेबा गोजान, बेनिफ्राय 1.5 घन्टासो नांगौ। दे जागोन दे होमबा, आं थांगोन दे। थौ, दा जोङो आइमोननि न'आवसो थांनो नागिरदों, नोंबो थौबा। नोंसोरनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। आब' गुमै, आं मा बुंनांगौ? आब' बुंनांगौ ना नोंखौ? औ, आब' बुंबाबो जागोन दे। नोंसोरखौ लोगो मोनामोन बादि मा जागौमोन। दे बिनानाव, नों गाबबाय थानांला। थौ, दे राहुल, दाउआ थाबैनो बाय, अबावबा बिफाया फैनोबो हानाय। औ, दे बाय। र' बायनि र'। माथो टिल्लुआ रिसिभखौनो खालामाखै दिनैबो। न'आव फैबानो माबा फनखौनो रिसिभ खालामनो नागिरा। ना बेस्थ'सोबा, ना रिसिभ खालामनो होननानैनो खालामाखै। फैसाखौ बिनो सानबाय आङो। माथो लाइमोनाबोसो फन खालामदों। लाइमोनाबो फैसा बिदोंमोन। आं दा मा होननो दिनै? हेलौ लाइमोन आब'। मा खबर बिबारि? थुन्थ्राखौ मोनबायना नागिरनानै? गैयालै आब', थुन्थ्राखौ नागिरनानैनो मोनासै आङो। मोनमारासिनो अन्थाव बाथावनो। गैया, नागिरना मोनासै। माबा जामारखो अन्थाव बाथावनो? औलै, ओमफ्राय नोङो मोजाङै दङबा आब'? आङो मोजाङै दंथ'यो दे बिबारि। ओमफ्राय बिबारि, माबा फैसाखौ मोनमारगोन ना नोंनिफ्राय? औ, मोनगोन दे आब'। बेसे नांगौ होनदोंमोनलाय आब'? नांनायाथ' आगै 30,000सोआनो नांगौमोन। दा आरो जोंनियाबो जमा जाथ'वाखैना फैसाया, 10,000फोरल'सो जाबाय। दा नोंनो मोनथ'बा मोजां जागौमोन आरो, उनाव होगोन दे दिहुननानै। दे, बेफोरखौ बाद हो। जागोन दे, आं हरगोन दे, 30,000 नांगौबा। औ बिबारि, 30,000सो नांगौमोन। फैसायानो गैथारा जादों। नोंसा गुमियाबो आरो खामानि मावनो थाङाखैना, आंबो आरो हारसिं जायोखाय बेबो थाङाखै। ओरैनो गामियावलाय हाजिराफोर मावो, थेवब्लाबो थोआना, जानाय लोंनायावनो थाङो बांसिन। औ आब', नों टेनसन खालामनाङा दे। दाथ' बेबिया जोनोम जानो जाथ'खैना आब'? मास मोनब्रै मोनबासो जाबाय खोमा न' आब' नोंनिया? दा मास मोनबा सोलिगासिनो बिबारि। जेखि जाया आब', बिमा जासिगोन दे ना, आंबो बिमादै जासिगोन। औ, फै मालाबा जोंहानाव, माथो फैथारा? थांगोन दे आब', मालाबा थांगोन र' सम मोनबा। फै। साला फिसाजोफोरखौ सामलायनो हाया नोङो? नोंनो लाइ बाराय होग्राया। माबा बिफा, आंखौसो मानो बुखो? बुनाङाहाय मा, आं जेबोखौनो मोनथिया बेफोरखौ। मोनथिया हा? नों गासैखौबो मोनथिजोबगौ। मोनथिनायनि उनावबो नोङो एसेबां खुलायाव हगारना होबाय थादोंमोन नोङो नोंनि फिसाजोखौ, नोंनि मोजां गियानि आखल गोनां फिसाजोखौ। साला नोंसोर बिमाफोरनि थाखायनोथ' फिसाफ्रा लाइफ बारायजोबो। साला आफा, आइखौ बुनाङा, आइया जेबो मिथियामोन दे। माबायसि गामियाव ओंखारनो नागिरदों लासिं सिंनो, मा मोखांखौ लानानै? लाइफ बाराय हाग्राया नोंखौनो बुबाबो हायाखै आङो। नों जुदि फिसाजोखौ एसे सामलायनो हानाय मोनबा बेफोरबायदि जानाय नङामोन। लाइ होग्राया नोंनो, लाइ होग्राया नोंनो। लासिं सिं दा बोरै थांनो गामियाव ओंखारनो हानाय नंला आं दिनैनिफ्राय। फैथों र' सालारि पापिया, दानफ्लेजोबनानै सैमानो रानना होगोन आं। बेफोरबायदि नङाहाय मा बिफा, बेफोरबायदि खालामनाङा। नों बु, जेसेबां हागौ बु, थेवब्लाबो बुथारनाङाहाय मा बिफा, हामा। मा होनदों? बुथारनाङा आङो? बेफोरबायदि फिसाजोखौ आं न'आव लाखिबावनो? आंनि थाखायनो जाजोबदों बेफोर गासिबो। साला आफाया जेबो मिथियामोनलै, बे आब'आ सैथाननो सिरि सिरि हारसिंनो गोसथोखुमादोंमोन, जों जेबोखौनो मिथियामोन। नै, नोंबो जुदि बेफोरबायदि जायोना, नोंखौबो जुदि मालाबाफोर आं बेफोरबायदि खोनायोना, नोंनि बे मेगन थाइनैखौ एख्ल'नानै मार्बल गेलेगोन आं। आं बेफोरबायदि नंखाया आफा, आब'आ नंगौबाबो आं बेफोरबायदि नङा। नङा?
नङाबाथ' मोजाङानो बेथि मालाबा जुदि नोंखौबो गोसथोनाय खोनायोना आङो आइबाय था आरो ओइ खोनासं नों बिमा नोंनि फिसाजोआ खारग'आ उदैयाव पापखौ लानानै अबाव खारदों बियो खारग'गोन सानदों नामा बियो जेरावखि थाया मानो नागिर नागिर दिहुननानैबाबो आं बेखौ दानस'गोन आइबायल' था नोंसोरो मान गैया सनमान गैया साला बेफोरबायदि खामानि मावदों बियो लासिं सिंनो आं दिनै रागायावसो गरम गरम आं ओंखारनो हादों गामियाव गाबोननिफ्राय मोखांबो दिन्थिनो हानाय नंला आङो रावनिबो सिगाङावबो गामियावबो ओंखारनो हानाय नंला बर'बो ओंखारनो हानाय नंला आङो आंनि सनमान जाजोबहोबाय साला पापिया फैथों र' बियो अबाव खारदों खारग'गोन सानदों बियो गोरोन्थि जाबायलै बिफा खेबसेखिनिखौ निमाहा होथारदो निमाहा बिदियावनोथ' लाइ बारायलाङो मोनथिबाय बेखौनोथ' मा बुंखौ आं नोंखौ ओरैनो बुवाखै बिमा लाइ बाराय होदों नोंनो नोंनि थाखायनो जाजोबदों नों जुदि सामलायनो हानायमोनबा बेफोरबायदि जानाय नङामोन नुदोंना माबायदि नोंसा नोमफायाबो बेफोरबायदि होननानै मोनथिखागौआनो थेवब्लाबो मानो बेफोरबायदि गोरोन्थि मावनांगौ बियो हाथिया जाला नंमारगौबो मान सनमान गासिखौबो जाजोब होबाय मा मोखांखौ लानानै गामियाव थांनो दे जोंफोरो बोरै ओंखारनो पापिया अबावबा खारखो नुबाय नोंसा नोमफानि रागाखौ हा नायना लाखा उनाव नोंबो फस्थायगोन मालाबा रावखौबो मोजां मोनना लानाङा नोंबो मिथिबाय आं हले हमथानोबो हानाय नङा मिथिबायना माबायदि नोंसा नोमफाया दाखु बायदि मोजांबाथ' बेसेबा अनो नोंसोरखौ अनिबो नङा आइ होननानै अनो बेफोरबायदि गोरोन्थि मावना लाबा रागा जोंगोनबो देनाय